17 बोसोर सरकार सालायनायनि उनाव मोनसे राजखान्थि हान्जाया 4 बोसोरावनो गोहोआव गैयै 4 बोसोरावनो बाजाराव थांलायनानै गावनि राजखान्थि दोलोखौ फानथिंनांगौ जानाया बियो खोब दुखुनांथाव बाथ्रा। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना बाजाराव इलेक्सन फोसावदिङाखै। बाजाराव बिपिएफ दोलोआ दङ होननानै बेखौसो रायजो राजानो फानथिंबाय थादों, मुवा बेसाद फाननाय बायदि। मानो होननानै बुङोब्ला बाजारावथ' अनेक मानसि फैयो, गुबुन समस्थिनिबो हयथ' मानसि फैनो हागौ बा बायदिसिना मानसि फैनो हागौ। आरो मोनसे खोथाया रोखा, उफ्रा बिसायख'थिसो, उफ्रा बिसायख'थियाव जाय सरकार सालायो बे हान्जायानो देरहायो, बियो आसामनि जारिमिनानो बुंबोगासिनो दङ। आरो बेबायदि जोंबो नैबे सिडली बिसायख'थियाव जोंनि बिटिआरनि एमएलए आरो एमएलए जों ज' जानानै सिडली समस्थियाव जोङो फोसावदिंफैदों आरो बेहाय फैनानै जों नुफैदों जोंनि बिजाथि एनडिएनि मुस्रि निर्मल कुमार ब्रह्म बिथांनि देरहानाया रोखा जाबाय। जोङो 13 तारिखआव जास्ट फर्मेलिटि बेखौल'सो खालामगोन। दा सिडली ओनसोलनि गासिबो रायजो राजा, गासिबो हारि, गासिबो धोरोमनि रायजो राजाफ्रा जोंनि बिजाथि एनडिएनि एजिपि, बिजेपि, इउपिपिएल मोनथाम दोलोनि जथायजों दैखांजानाय बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांनिनो भट थुनो थाखाय थियारि जानानै दङ। आरो आसामनिफ्रायबो गोबां एमएलए मन्थ्रि, लोगोसे केन्द्रीय मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फोसावनानै गालांबाय। आरो बे हिसाबै जोंनि नैबे सिडली समस्थियाव देरहानाया रोखा जानानै थाहैबाय। सार, बिपिएफ दोलोआ बाजार बाजार हाबनानै माइक लायै लायै बिसायख'थि फोसावदिंनायखौ जों नुदों सार। बेखौनोथ' माने साननो गोनां जादों बा मिनिथावना जादों। 17 बोसोर सरकार सालायनायनि उनाव मोनसे राजखान्थि हान्जाया 4 बोसोरावनो गोहोआव गैयै 4 बोसोरावनो बाजाराव थांलायनानै गावनि राजखान्थि दोलोखौ फानथिंनांगौ जानाया बियो खोब दुखुनांथाव बाथ्रा। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना बाजाराव इलेक्सन फोसावदिङाखै। बाजाराव बिपिएफ दोलोआ दङ होननानै बेखौसो रायजो राजानो फानथिंबाय थादों, मुवा बेसाद फाननाय बायदि। मानो होननानै बुङोब्ला बाजारावथ' अनेक मानसि फैयो, गुबुन समस्थिनिबो हयथ' मानसि फैनो हागौ बा बायदिसिना मानसि फैनो हागौ। आरो मोनसे खोथाया रोखा, बिथांमोना गामि गामि जिहेथु हाबनो हाला, हाबोब्लाबो गामिनि रायजो राजाफ्रा बिथांमोनजों ओंखारला, बिपिएफनि मेलाव रावबो रायजोफ्रा थाङा। दा बेखायनो बिथांमोना गामियाव हाबनो हालायालाय, गामियाव मेल खुंनो हाला नालाय, बेखायनो बाजारफ्राव जेराव जे मानसि फैखायो बे बाजाराव थांनानैनो माने आयुर्वेदिक मुलि फाननाय बायदि बिथांमोना गावनि राजनिति दोलोखौ फानथिंबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। प्रमद बर'